जोबोद जोबोद साबायखर थाबाय बानजाय आफादनि हारिमु दालायजों दैदेनजानाय 128 सा दावस्रि देलाय मोसानाय मोसागिरि हान्जानिसिम खावलायखानाय बायदियै दानिया जोंनि मोसाथिलिसिम फैनो थाखाय खावलायगोन टिवा हारिमुआरि हान्जा जागिरद मरिगाव जिल्लानिफ्राय बिथांमोननि मोसाखांनायनि उनाव थागथियारि जानो थाखाय खावलायहरगोन डिमासाफोरनि मोसानाय कार्बि आंलं धनस्रीनिफ्राय बिथांमोना नुजाथिफैनो हादों बिथांमोनखौ थागथियारि जानो थाखाय खावलायहरबाय টিওয়া নৃত্যৰ পিছত আমি সাজু হৈ থাকিবলৈ অনুৰোধ কৰিম ডিমাসা সাংস্কৃতিক দলক নিজৰ নৃত্য পৰিৱেশন কৰিবৰ কাৰণে সাজু হৈ থাকিবলৈ Hello, check, hello, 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 check, hello, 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 hello.
जोबोद जोबोद साबायखर थाबाय टिवा हारिमु हान्जानिसिम बिनि उनाव खावलायखानाय बायदियै मोसाफैगोन डिमासा हारिमु हान्जा টিৱা নৃত্য দললৈ অশেষ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিলোঁ এতিয়া মঞ্চত আহিবলৈ অনুৰোধ কৰিছোঁ ডিমাছা নৃত্য দল কাৰ্বি আংলং ধনश्रीनिफ्राय बिथांमोनहा बिनि उनाव थागथियारि जानो थाखाय खावलायहरगोन मिसिं हारिनि मोसानाय ডিমাছাসকলৰ নৃত্য পৰিৱেশনৰ পিছত সাজু হৈ থাকিবলৈ অনুৰোধ কৰিম মিচিং নৃত্য দল
जोबोद साबायखर थाबाय डिमासा हारिमु हान्जानिसिम बिथांमोनहा कार्बि आंलं धनसिरिनिफ्राय नुजाथिफैदोंमोन अशेष धन्यबाद জ্ঞাপন কৰিলো ডিমাসা নৃত্য দললৈ আমন্ত্ৰিত মৰমে এতিয়া আহিব মিচিং নৃত্য দল নৃত্য পৰিৱেশন কৰিবলৈ অনুৰোধ কৰিলো ইয়াৰ পিছত সাজু হৈ থাকিবলৈ কোচ সকলৰ কোচ নৃত্য দললৈ সাজু হৈ থাকিবৰ কাৰণে অনুৰোধ কৰিলো बिनि उनाव मोनसे बर'फोरनि मोसानाय जोङो जौसांसिम लाबोगोन दाय मोसानानै दिन्थिफुंगोन मिसिं हारिमु हान्जानि मोसानाय बिथांमोनहा जनाय डिस्ट्रिक्टनिफ्राय नुजाथिफैनो हादों गोबां हारि माहारिनि मोसानाय नोंथांमोनहा नुनो मोनगोन गासैबो रायजो राजा आफा नोंथांमोनखौ पेन्डेल सिङाव गावगावनि मासि आजावनानै जिरायफैनो थाखाय गुरैयै खावलायहरबाय दान्दिसे समनि थाखाय दिन्थिफुंसालिखौ बन्द खालामनानै दोनथ'नाय जादों मानोना जोंनि गेवलां मेला जाफुंसारनांगौब्ला नोंथांमोननि मदद आरो हेफाजाब जोंनो नांगोन बेखायनो नोंथांमोननि जे नुजाथिनाय बेखौ जों अरायबो हास्थायो दायो मोसागोन मिसिं हारिमु हान्जा जनिफ्राय बिथांमोननि मोसानायखौ दिन्थिफुंनो थाखाय खावलायबाय
sutagai ya memela du ya hey
जोबोद साबायखर थाबाय मिसिं हारिमु हान्जाफोरनिसिम মিচিং নৃত্য দললৈ অশেষ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিলোঁ। दानिया फैगोन कच हारिमु हान्जा बेसरकना गवालपारानिफ्राय बिथांमोननि उनाव बानजाय आफादनि हारिमु दालायनि मोसाखावरि हान्जा बिथांमोननि मोसानाय दिन्थिफुंनाय थागथियारि जानो थाखाय खावलायहरबाय। এতিয়া মঞ্চত আহিব কোচ নৃত্য দল বেসৰকনা গোৱালপাৰাৰ পৰা তেখেতসকলে
जोबोद साबायखर थाबाय कच हारिमु हान्जा बिथांमोननिसिम অশেষ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিলোঁ কচ নৃত্য দললৈ दानिया फैगोन खावलायखानाय बायदियै बानजाय आफाद हारिमु दालायनि मोसाखावरि हान्जाफोरनि 128 सा बागुरुम्बा मोसानाय बेनि उनाव थागथियारि जानो थाखाय खावलायहरगोन त्रिपुरा रायजोनिफ्राय नुजाथि फैनो हानाय रियां हारिमु हान्जानि हजागिरि मोसानाय दायो मोसाफैगोन 128 सा बागुरुम्बा मोसानाय बेखिनियाव साफ्रोमबो रायजो राजा आफा नोंथांमोनखौ जेरावखि थाया बहाबा लामा सामा दखान सहरफ्राव थायालासे जोंनि सोलिबाय थानाय जे हारिमु दिन्थिफुंनाय हाबाफारि बेनिनो पेन्डेल सिङाव आब्रुथियै जिरायफैनानै जोंनि हारिमु दिन्थिफुंनायखौ नायफैनानै हाबाफारिखौ जाफुंसारनायाव मदद खालामनो थाखाय गुरैयै खावलायहरनाय जादों। दायो मोसानानै दिन्थिफुंफैगोन बानजाय आफादनि हारिमु दालायनि मोसाखावरि हान्जाफोर 128 सा बागुरुम्बा मोसानाय
बागुरुम्बा नृत्य के बाद प्रस्तुत होने के लिए मैं रिक्वेस्ट करना चाहूँगा त्रिपुरा से आए हुए नृत्य समूह हजागिरी नृत्य दायो मोसागोन 128सा बागुरुम्बा मोसानाय बानजाय आफाद हारिमु दालायनि मोसागावरि हान्जाफोरनि साफ्रोमबो रायजो राजा आफा नोंथांमोनखौ जेरावबो गोलो गोफौ थायालासे जोंनि पेन्डेल सिङाव जिरायनानै गुबुन गुबुन हारि माहारिनि मोसानाय दिन्थिफुंनाय हाबाफारि बेखौ नायनानै गोजोननाय लाफैनो थाखाय गुरैयै खावलायहरनाय। हेलो हेलो चेक चेक हेलो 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 फैनाय सङा गदाय हेलो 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 बिनि उनाव आरोबाव गोबां हारि माहारिनि हारिमुआरि हान्जाफोरनि मोसानाय दिन्थिफुंनाय जोंनि गेजेराव दंबावो।
जोबोद जोबोद साबायखर थाबाय बानजाय आफाद हारिमु दालायनि मोसाखावरि हान्जाफोरनिसिम गासै सा 128 128 मोसागिरिफोरा बागुरुम्बा मोसानाय दिन्थिफुंलांबाय खोब मोजां जादों आरोबाव गोबां मोसानाय दिन्थिनो गोनां आरोबाव दंबावो दा बेखिनियाव खावलायखानाय बायदियै त्रिपुरानिफ्राय नुजाथिफैनो हानाय ब्रु रियां जनगोष्ठीनिफ्राय हजागिरि मोसानाय दिन्थिफुंनाय बेखौ दिन्थिफुंनो थाखाय खावलायहरबाय हम अभी मंच पे आमंत्रण करते हैं त्रिपुरा से आए हुए नृत्य समूह हजागिरी नृत्य प्रदर्शन करने के लिए बेनि उनाव थागथियारि जानो थाखाय खावलायहरगोन राभा हारिमुआरि हान्जाफोरनि राभा मोसानाय दिन्थिफुंनाय क'क्राझार हरिनागुरि ओनसोलनिफ्राय राभाफोरनि मोसानाय जोंनि गेजेराव जोंनि साखाथियाव थानाय हादर भुटान हादरनिफ्राय नुजाथिफैनाय मोसाखावरि जोंनि गेजेराव दङ दान्दिसे समाव गेवलां मेला जागायनायनि उनाव बिथांमोननि मोसानायखौबो जोङो दिन्थिफुंगोन अपेन सेसननि मानगोनां आलासि बिथांमोनहा नुजाफैनायनि उनाव जोङो भुटाननिफ्राय मोनसे हान्जा मोसानाय जोङो जौसांसिम लाबोगोन दायो मोसागोन त्रिपुरानिफ्राय नुजाथिफैनो हानाय ब्रु रियां हारिनि हजागिरि मोसानाय बिजनी तथा অসমৰ বিভিন্ন ঠাইৰ পৰা আহিব পৰা সকলো ৰাইজক আমাৰ চলি থকা নৃত্য প্ৰদৰ্শনী অনুষ্ঠান সেইটো আমাৰ ডায়াছৰ ভিতৰত আসন গ্ৰহণ কৰি উপভোগ কৰিবলৈ ইয়াৰে বিনম্ৰ অনুৰোধ কৰিলোঁ बिजनी आरो आसामनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय नुजाथिफैनो हानाय साफ्रोमबो मानगोनां रायजो राजा आफा नोंथांमोनखौ हारिमुआरि हान्जाफोरनि हारिमु दिन्थिफुंनाय हाबाफारिखौ गाव गावबागाव मासि लानानै नायफैनो थाखाय गुरैयै खावलायहरबाय हजागिरि मोसानायनि उनाव हरिनागुरि क'क्राझारनिफ्राय नुजाथिफैनो हानाय राभा हारिमुआरि मोसानाय बिथांमोनखौ थागथियारि जानो थाखाय खावलायहरबाय हजागिरि नृত্যৰ পিছত আমি মঞ্চত আমন্ত্ৰণ কৰিম হৰিনাগুৰি কক্ৰাঝাৰৰ পৰা আহিব পৰা ৰাভা কৃষ্টি দলক সাজু হৈ থাকিবলৈ ইয়াৰে অনুৰোধ কৰিলোঁ Dasan mana mau jalan, betul itu yang saya. Ayo saya mesti. Harus kamu sekarang boleh pada beda bilang bah. Ready, yuk bertanda. Yuk bertanda. गेवलां मेल जागायनाय लोगो लोगो मोनसे हानजा मेथाइ क'रास दङ हारिमु दालाय आफादनि
मेथाइ रोजाबगिरिफोरा खरास मेथाइ रोजाबगोन बेनि उनाव आलासि सिनायथि होखांनायनि उनाव हारिमु दालाय आफादनिफ्राय मोनसे हान्जा मोसानाय बेबायदि थागथियारि खालामनानै दोननो थाखाय खावलायहरनाय जाबाय Jangan mana nih jadi. Bro, koi bro này tôi đồng nghiệp sao? Rất đến đây không có thằng nào mà. खेबसे आखाइ खबनानै बरायनांगौ Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ
Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ
धन्यवाद ज्ञापन करते हैं ब्रूरियांग कम्युनिटी की तरफ से बहुत आकर्षित और रोमांचक होजागिरी नृत्य प्रदर्शन करके हमारे दर्शकों को मनमोहित किया है। बेनि उनाव हानजा मेथाइनि थाखाय थागथियारि खालामदो।
दजिबाथि बोसोरारि जथुमा चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी बरलागाव टेंफाख्रि फोथार सानथामनि आबुं हाबाफारि एबा 9, 10 आरो 11 जानुवारि 2026 खुंजानाय बे गोथार आरो जारिमिनारि हाबाफारियाव बाहागो लानो हानाय गेदेमा आलासि जोंनि सायनासालियाव जिरायनो हानाय गेदेमा रायजो राजा नोंथांमोन सानसुमै मेलेमजिबि हारि अनफावरि गासैबो रायजो राजा नोंथांमोन जोंनि बे हाबाफारिखौ सान हर मावनानै मोगथां महर मोनहोनाय बानजाय आफादनि मानिजाथाव आफादगिरि मानिजाथाव मावफुं आफादगिरि लोगोसे गाहाय लेंथिमगिरि लोगोसे गुबुन गुबुन दानानै होजानाय बानजाय आफादनि मानिजाथाव बिबानगिरि नोंथांमोन बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय नेपालनि बर' फिसाफोर सोनाब बंग मेघालय आरो दिल्लीनि बर' फिसाफोर बेजों लोगोसेनो सानथामनि बे हाबाफारियाव होदावरि होसावरि आसामनि दाब दाब जायगानिफ्राय थान्दै महरै बाहागो लाफैनो हानाय बर' थुनलाइ आफादनि मानिनां थान्दै नोंथांमोन बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय गुबुन गुबुन जायगा आरो थावनिनिफ्राय हारिमु दिन्थिफुंनो थाखाय बाहागो लाफैनाय हारिमुगिरि नोंथांमोन आरो लोगोसे बे हाबाफारिखौ जायगाजों लोगोसे बुहुमनि गुबुन गुबुन जायगायाव नुहोनो हानाय जोंनि प्रेस मिडिया खौरां बिजोंनि खौरांगिरि नोंथांमोन बर' साहित्य अवार्ड 65তম বার্ষিক অধিবেশনৰ আজি এই কাৰ্যসূচীত উপস্থিত আমন্ত্ৰিত আমাৰ সন্মানীয় অতিথিসকল আমাৰ এই কাৰ্যসূচীত আজি সুন্দৰ আৰু সুকলমে পাৰ কৰিবৰ কাৰণে উপস্থিত হোৱা ভাগ ল'বৰ কাৰণে উপস্থিত হোৱা সন্মানীয় ৰাইজসকল আমাৰ নেপালৰ পৰা উপস্থিত হ'ব পৰা মেছে বড়ো ভাইসকল ৱেষ্ট বেংগল মেঘালয় দিল্লীৰ পৰা উপস্থিত হোৱা আমাৰ সন্মানীয় বড়ো ভাইসকল আৰু এই কাৰ্যসূচীত বিভিন্ন জাগাৰ পৰা উপস্থিত হোৱা আমাৰ সাংস্কৃতিক দলসমূহ কাৰ্যকৰ্তাসকল আৰু আমাৰ এই কাৰ্যসূচীত 3 দিনৰ কাৰণে বিশ্বৰ বিভিন্ন প্ৰান্তত আৰু আমাৰ অসমৰ লগতে ভাৰতত প্ৰকাশ কৰাত সহায় সহযোগ কৰা আমাৰ সন্মানীয় প্ৰেছ মিডিয়াৰ ইলেক্ট্ৰনিক মিডিয়াৰ আমাৰ বন্ধুসকল আমি সকলোৱে জানো যে বড়ো সাহিত্য বা বড়ো জাতিৰ এটা জাতীয় অনুষ্ঠান আৰু এই বড়ো সাহিত্য বা জাতীয় অনুষ্ঠান আজি বিজনীৰ বৰলাগাঁৱত 3দিনীয়া বৰ্ণাঢ্য কাৰ্যসূচীৰে আমাৰ হৈ আছে আজি আমাৰ 3য় দিন আৰু
এই তৃতীয় দিনত আমি আমাৰ মুকলি সভা আয়োজন কৰিছোঁ আৰু এই মুকলি সভাখন আমি আমাৰ এটা কৰাস গীতেৰে आरम्भ करबो कारण मैं अनुरोध कराइछु बे समाव आङो खावलायगोन जोंनि गेजेराव दोंसे मेथाइ हानजा मेथाइ रोजाबनानै बे हाबाफारिखौ बेखेवना होनायाव मदद खालामनो थाखाय बे समाव हारिमु आफादनि मानिजाथाव बिथांमोनखौ हानजा मेथाइनि गेजेरजों दिनैनि बे गेवलां मेलखौ बेखेवनायाव मदद होनो थाखाय गुरै खावलायबाय
आफाद बिथांमोन मेथाइजों दिनै जोंनि आफादनि 65थि बोसोरारि जथुम्मा सानथामनि हाबाफारि दिनै जोंनि खौरांगिरि नोंथांमोन जोंनि हाबाफारिखौ आवगायनो थाखाय जोङो सासे आफादगिरिनि गोनांथि जादों आरो बे समाव आङो बर' थुनलाइ आफादनि मानिजाथाव आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि सार बिथांखौ दिनैनि बे गेवलां मेलखौ लानानै दैदेनलांनो थाखाय आं गुरै खावलायगोन आरो गिबियावनो जोङो डक्टर सुरत नार्जारि सारखौ गांसे आर'नाइजों बे समाव बरायगोन। बयखौ खुलुमहरबाय। आफादगिरि सार गेदेमा आलासि नोंथांमोन जोंनि गेदेमा बे गेवलां मेलाव बाहागो लाफैनो हानाय रायजो राजा नोंथांमोन प्रेस मिडिया इलेक्ट्रनिक मिडियानि मानिजाथाव खौरांगिरि नोंथांमोन बे समावहाय जोङो जोंनि हारिनि जायफोर गेदेमा सुबुंफ्रा हारिनि थाखाय जिउ बाउसोमलांबाय जों बिथांमोनखौ गोसोखांनानै बे समाव 7 मिनिट आरज गाबगोन आरो आं बेखायनो बे समाव गासैबो जोंनि सफैनो हानाय मानिजाथाव आलासि गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ दसे सम गसंनो थाखाय खावलायबाय आरो जों बिथांमोननि जिउमानि थाखाय 7 मिनिट इसोरनियाव आरज गाबगोन। जागायबाय। जासिगोन गोजोन्थों। दानिया सफैनो हानाय गेदेमा आलासिफोरनि सिनायथि होनाय सिनायथि होगोन मुस्रि नीलकान्त गयारी गाहाय नेहाथारि बर' थुनलाइ आफाद मानिजाथाव गेदेमा आफादगिरि गेदेमा आलासि गेदेमा रायजो राजा नोंथांमोन बे समाव जोङो जोंनि दिनैनि हाबाफारियाव सफैनो हानाय गेदेमा आलासि बिथांमोननि सिनायथिखौ होनो थाखाय जोङो आवगायदों। आं गिबियावनो सिनायथि होनो आवगायदों जोंनि दिनैनि मेलखौ बेखेवनानै होगोन आरो बिथांखौ जोङो दिनै बर' थुनलाइ आफादनि बे जारिमिनारि हाबाफारियाव बेखेवनो थाखाय जों बिबान होदों आरो बिथाङानो जाहैबाय जोंनि बयनिबो आंगो बिटिसिनि मानिनां गाहाय मुस्रि हाग्रामा महिलारी सार आं बिथांखौ बे समाव दसे सम गसंनानै जोंनि बरायनायखौ नाजावनो थाखाय आं खावलायदों। मानिजाथाव मुस्रि हाग्रामा महिलारी सार जोंनि बयनिबो आंगो बिटिसिनि गाहाय गेदेमा बिथांनो आर'नाइ
लोगोसे गांसे इन्दी कट आरो लोगोसे कासनि मोमेन्टो जों बे समाव गथायदों बयबो आखाइ खबनानै हो जोंनि दिनैनि बे गेवलां मेलनि गाहाय आलासि जों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ लेंदोंमोनब्लाबो बिथाङा गोबां मुखुबनि थाखाय सौफैनो हायाखै आरो बिथाङा गावनि जायगायाव बिथांनिनो लोगो आसामनि केबिनेट मन्त्रि मानिजाथाव मोनसे जयन्त मल्ल बरुवा बिथांखौ दैथायहरदों এই সময়ত আমাৰ সন্মানীয় অসম চৰকাৰৰ কেবিনেট মন্ত্ৰী শ্ৰীযুত জয়ন্ত মল্ল বৰুৱা ডাঙৰীয়াক আমাৰ মৰম আৰু স্নেহ আৰু আদৰ গ্ৰহণ কৰিবলৈ অনুৰোধ কৰিছোঁ আৰু তেখেতক আমি এখন ইণ্ডিকট আৰু কাছৰ মোমেন্টো আমি প্ৰদান কৰিছোঁ At this moment, I would like to introduce as well as like to welcome Professor Ramesh Bhardwaj, who is also the president of Gandhi Hindustani Sahitya Sabha. He has arrived here yesterday and he is taking all the information from us regarding this 61st annual conference and a good news for us that under his able leadership a book named Mahatma Gandhi Jiv Khurang has been translated into Bodo and this book will be inaugurated today. So sir, very much thankful to you for arriving here. Mr. Mohai, जोंनि दिनैनि मानिजाथाव थांखि जानाय बुंथिगिरि आलासि मुस्रि कमलाकान्त मुसाहारि बर' थुनलाइ आफादनि आगुनि आफादगिरि लेङाइ आफादगिरि लोगोसे नेहाथारि गाहाय नेहाथारि बिथाङाबो जोंनि गेजेराव दङ बिथांखौ बे समाव दसे सम गसंनानै जोंनि बरायनाय आरो मान होनायखौ आजावनो थाखाय खावलायबाय आखाइ खबनानै हो जोंनि गेजेराव जोङो मोननो हागोन जोंनि बयनिबो आंगो आसाम सरकारनि केबिनेट मन्त्रि मानिजाथाव मुस्रि उर्खाव गोरा ब्रह्म सार बिथांखौबो दसे सम गसंनानै सारनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायगोन आरो बिथांखौबो बानजाय आफादनिफ्राय आर'नाइजों बरायगोन जोंनि गेजेराव जों मोननो हादों दुलाराय बर' फरायसा आफादनि मानिजाथाव आफादगिरि मुस्रि दिपेन बर' बिथांखौबो आं बे समाव दसे सम गसंनानै बिथांनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायगोन आरो बिथांखौबो बानजाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायगोन At this moment, I would like to request Mr. Dawa Penjor, Honorable General Secretary, Bhutan India Friendship Association, and at this moment I would like
request him to stay a while, and our RC will welcome him with Adonai. जोंनि गेजेराव दङ मानिजाथाव मुस्रि रोंगोरा नार्जारि, मानिजाथाव MP रायजो सभा, बिथांखौबो दसे सम गसंनानै बिथांनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय। बे समाव बान्दाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायगोन। बे समाव जोंनि गेजेराव दङ मानिजाथाव मुस्रि जयन्त बसुमतारी MP लकसभा, बिथांखौबो दसे सम गसंनानै बिथांनि सिनायथिखौ होनो खावलायदों आरो बिथांखौबो गांसे आर'नाइजों बान्दाय आफादा बे समाव बरायगोन। बे समाव दङ मानिजाथाव मुस्रि लरेन्स इस्लारि, आसाम आयेन आफादनि मानिजाथाव सोद्रोमा, बिथांखौबो दसे सम गसंनानै बिथांनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायगोन। बे समाव जोंनि गेजेराव दङ मानिजाथाव मुस्रि जिरन बसुमतारी, आसाम आयेन आफादनि सोद्रोमा, बिथांखौबो दसे सम गसंनानै बिथांनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय। जोंनि गेजेराव दङ डक्टर प्रबीर कुमार ब्रह्म, बिथाङा लन्दनाव थायो आरो बिथाङा जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय दान मोनसेनि सिगां फैनानै थाफैदों। आं मानिजाथाव डक्टर प्रबीर कुमार ब्रह्म गेदेमाखौ दसे सम गसंनानै जोंनि बरायनायखौ नाजावनो थाखाय खावलायबाय। बिथाङा जाहैबाय जोंनि हारिनि बै समनि सासे थुनलाइ सिबियारि, हारि सिबियारि प्रमद चन्द्र ब्रह्म सारनि आंगो फिसाला। बे समाव जोङो आलासि महरै मोननो मानिजाथाव मुस्रि आदित्य काकलारि, सेक्रेटारि जेनेरेल अल आसाम ट्राइबेल संघ, बिथांखौबो दसे सम गसंनानै बिथांनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय। अल आसाम ट्राइबेल संघनि मानिजाथाव आफादगिरि श्री सुकुमार बसुमतारी, बिथाङाबो जोंनि गेजेराव दङ। बिथांखौबो दसे सम गसंनानै बिथांनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय आरो बिथांखौ बान्दाय आफादा आर'नाइजों बरायगोन। जोंनि गेजेराव दङ प्रफेसर निरुला रामसियारि, प्रेसिडेन्ट NCR दिल्ली बड' साहित्य सभा, बिथांखौबो दसे सम गसंनानै बिथांनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय। जोंनि गेजेराव दङ मानिजाथाव डक्टर अनजलि दैमारि, ससियेल वार्कार, मेडामखौ आं दसे सम गसंनानै बिथांनि सिनायथि लानो थाखाय खावलायबाय। बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि मानिना मुस्रि तरेन चन्द्र बर', बिथाङाबो जोंनि गेजेराव दङ। बिथांखौबो बे समाव गांसे आर'नाइजों बान्दाय आफादा बरायगोन।
सोद्रोमा मुस्रि निर्मल कुमार ब्रह्म बिथांखौबो दसे सम गसंनानै बिथांनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय आरो बिथांखौबो बानजाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायगोन जोंनि गेजेराव दङ मानिजाथाव मुस्रि बाबु बर' प्रेसिडेन्ट UBPF बिथांखौबो दसे सम गसंनानै बिथांनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय जोंनि गेजेराव जोङो मोननो हादों मुस्रि अनिल बसुमतारी मासिगिरि बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल बिथांखौबो दसे सम गसंनानै बिथांनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय जोंनि गेजेराव दङ मानिजाथाव मुस्रि प्रदीप स्वर्गियारि मावफुं सोद्रोमा बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल रायजोफ्रा आखाइ खबनानै हो अननानै जोंनि गेजेराव दङ मानिजाथाव मुस्रि पीताम्बर ब्रह्म गाहाय नेहाथारि UBPO बिथांखौबो दसे सम गसंनानै बिथांनि सिनायथिखौ होनो थाखाय आं खावलायदों आरो बानजाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बे समाव बिथांखौ बरायगोन जोंनि गेजेराव दङ मुस्रि ललित ब्रह्म भाइस प्रेसिडेन्ट UBPO बिथांखौबो दसे सम गसंनानै बिथांनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय हमारे बीच में है दिल्ली से आए हुए प्रोफेसर मीनाक्षी ऑनरेबल असिस्टेंट प्रोफेसर संस्कृत डिपार्टमेंट यूनिवर्सिटी ऑफ दिल्ली At this time, I would like to request Madam to stand a while and to introduce before our gathering. जोंनि गेजेराव दङ मुस्रि बादल मुसाहारि भाइस प्रेसिडेन्ट UBPO बिथांखौबो दसे सम गसंनानै बिथांनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय रंजन बसुमतारी भाइस प्रेसिडेन्ट UBPO बिथांखौबो दसे सम गसंनानै सिनायथि होनो आं खावलायबाय Dr. Hitesh Bordoloi MD Lower Assam Hospital and Research Laboratory আমার মাস্টার আছে আর এই সময়ত মই তেখেতক একন্তেক থিয়ৰি ৰাইজৰ আগত চিনাকি ল'বৰ কাৰণে অনুৰোধ কৰিলোঁ बे समाव आङो सिनायथिनो लादों जोंनि बे बर' थुनलाइ आफादनि 65 बोसोरारि जथुम्माखौ सान हर खस्थ' खालामनानै मावसोमनानै जाफुंसार खालामनायाव मदद खालामनाय बानजाय आफादनि मानिजाथाव आफादगिरि मुस्रि कमल सिंह नार्जारी आगु MLA आं बिथांखौ सिगाङाव फैनानै गसंनो थाखाय खावलायगोन आरो बिथांखौ गांसे आर'नाइजों बे समाव बर' थुनलाइ आफाद आरो बानजाय आफादनिफ्राय बरायगोन बे समाव आं खावलायगोन बानजाय आफादनिनो मानिजाथाव मावफुं आफादगिरि मुस्रि धीराज बरगयारी BTC नि EM बिथांखौबो दसे सम गसंनानै
बिथांनि सिनायथिखौ होनो थाखाय आं खावलायगोन। थुरिबारि बिटिसि समष्टिनि MCLA मानिजाथाव खलिलुर रहमान आं बिथांखौबो खावलायदों दसे सम गसंनानै बिथाङा गावनि सिनायथिखौ होनो थाखाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि मानिजाथाव लेङाइ आफादगिरि मोनसे खोरोम दाउवारि बिथांखौबो दसे सम गसंनानै बिथांनि सिनायथिखौ होनो थाखाय आं खावलायदों। दुलाराय बर' फरायसा आफादनिनो मानिजाथाव नेहाथारि श्री कनिन्द्र बसुमतारी बिथांखौबो आंनि दसे सम गसंनानै गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायदों। Women Justice Forum-नि मानिजाथाव बिबानगिरि रैमाली मुसाहारि बिथाङाबो जोंनि गेजेराव दङ। आं बे समाव मेडामखौ दसे सम गसंनानै बिथांनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय। धनन्जय बसुमतारी MCLA मानास सेरफां बिथांखौबो दसे सम गसंनानै बिथांनि सिनायथिखौ होनो थाखाय आं खावलायबाय। बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि मुस्रि सीताराम बसुमतारी बिथांखौबो दसे सम गसंनानै गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय। बर' थुनलाइ आफाद लेङाइ आफादगिरि मुस्रि प्रशान्त बर' बिथांखौबो आं खावलायदों बिथांनि सिनायथिखौ होनो थाखाय आरो बिथांखौबो बानदि आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायगोन। बे समाव मानिजाथाव मुस्रि कुमार ब्रह्म आगु MLA आरो एडभाइजार बानजाय आफाद बे समाव आङो सिनायथि होनो लागोन मानिजाथाव मुस्रि रमिय ब्रह्म आगु MLA आरो लोगोसे चेयारमेन बानजाय आफादनि फाइनेन्स साब कमिटि। मानिजाथाव गेदेमा आलासि नोंथांमोन गेदेमा रायजो राजा नोंथांमोन जों बे समाव आलासि सिनायथि होनायखौ होनो सानदों। जों उनावहाय बे हाबाफारिखौ मावबावगोन। बे समाव दङ जोंनि मानिजाथाव मुस्रि सन्तला बसुमतारी बिथांखौबो दसे सम गसंनानै सिनायथि लानो खावलायदों आरो बिथाङा आगु समनि एबसुनि आफादगिरि। उननि हाबाफारिखौ सामलायनो थाखाय बे समाव आलासि महरै सफैनो हादों आसाम सरकारनि आगुनि केबिनेट मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म बिथांखौ दसे सम गसंनानै गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायदों। बे समाव जोंनि मानिजाथाव आफादगिरि सारनो हाबाफारिखौ होनाय जाबाय। दानिया जोंनि बे
जारिमिनारि नेमखान्थि फोथाराव गुदिबाथि बर' थुनलाइ आफादनि जथुम्मानाय दिनै गेवलां आफादखौ जोंनिनो मुस्लिम हाग्रामा महिलारि मानगोनां गाहाय बिटिसि बिथांखौ आं खावलायबाय। दिनैनि बे 65थि बर' थुनलाइ आफादनि सानथाम हाबाफारि लानानै बे बर' थुनलाइ आफादनि दिनैनि बे गेवलां मेलखौ दैदेननाय मानगोनां थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर आरोबाव दिनैनि बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै नुजाथिफैनो हानाय आसामनि केबिनेट मन्थ्रि बिथां जयन्त मल्ल बरुवा, बुंथिगिरि हिसाबै नुजाफैनो हानाय सिगांनि बर' थुनलाइ आफादनिनो सेक्रेटारि बिथां कमलाकान्त मुसाहारि, आरोबाव दिनैनि बे बर' थुनलाइ आफादनि जोबथा बे गेवलां मेलाव आलासि महरै नुजाफैनो हानाय आसामनि केबिनेट मन्थ्रि बिथां लगा ब्रह्म बिथां, आरोबाव नुजाफैबावनो हानाय एमपि लकसभानि एमपि बिथां जयन्त बसुमतारी, आरोबाव नुजाफैबावनो हानाय राज्यसभानि एमपि बिथां रन्जना, आरो दिनैनि बे मेहेरगोनां गेवलां मेलाव बाहागो लाफैनो हाबावदों दिल्ली इउनिभार्सिटि प्रफेसर रमेश भारद्वाज, JNUनि आरोबाव आलासि महरै नुजाफैबावनो हादों प्रफेसर रमेश भारद्वाज, गान्धी हिन्दुस्तान साहित्य सभानि आफादगिरि, आरोबाव नुजाफैबावनो हादों JNU प्रफेसर बायदेव, आरो बे बिटिसि ओनसोलनि मानगोनां एमएलएफोर नुजाफैगोन, आरो काउन्सिलनिनो गोबां MCLA आरिया बिथांमोन नुजाफैबावगोन, आरो गुबुन साथि बेवहाय आलासि महरै नुजाफैगोन, बिथांमोनखौबो आङो बरायबाय। लोगोसे बिजनि जिल्लानि बा बिजनि ओनसोलनि गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय एबा गामिनिफ्राय नुजाफैनो हानाय गासै बर' थुनलाइखौ मोजां मोननानै दिनैनि बे गेवलां मेलाव नुजाफैनो हानाय गासै मानगोनां रायजो राजा नोंथांमोनखौ फैगौ दमासिखौ बरायनानै आंनि गोसो गोरबोनि अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय। थारैनो बे सानथामनि हाबाफारि लानानै बर' थुनलाइ आफादा जिखिनि आयदाफोर लानानै दिनैसिम सावरायबोबाय थादों, थारैनो बाख्नायथाव, आरो आं जिखिनि खोनादों बा बुजिनो मोनदों बर' थुनलाइ आफादा जेरैबायदि एजेन्डा एबा जेरैबायदि सावरायनाय थांखि बायदि सोलिलांनो हागोन होननानै आंहा आसा खालामनाय दं आरो मिजिंथिनाय दं। मानो होनोब्ला बर' थुनलाइ आफाद होनोबा रावबो मिथियै गैला दिनै आसामाव, आरो बे बर' थुनलाइया जोंनि बर' हारिनि मोनसे माहारि आफाद, बयबो मिथिगौ। बर' थुनलाइखौ जोङो बर'फ्रा बयबो संगठनफ्रानो माने गार्जेन आफाद हिसाबै माने बयबो माने मान होयो आरो सन्मान होनानै खामानि मावदों। दिनै नोंथांमोना मिथिगौ बेवहाय राजनितिया हयथ' बेलेग बेलेग जानो हागौ, बयबो बर' साहित्य सभाखौ बर' थुनलाइ आफादखौ सन्मान होनानै दिनै बेवहाय फैदों आरो जों बयबो मानियो आरो मानिलांबाय थागोन होननानै आंहा मिजिं दङ। दिनै बेवहाय नुदों नोंसोरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोंनिनो बर' समाजनि मोनसे सात्र संगठन, बिथांमोनाबो सन्मान होनानै दिनै
बिथिङाव